खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनाय नङा गुसुङैनो हरखाबैसो लाबोनाय जादों फेसबुक पेज बयबो सालायलायो ओमफ्राय मा होननानै बुङो जोंनि एक्सएनडिबिनि बारै माखासे कयेकजन बाथ्राखौ बुंबाय थादों बा मोजां जादों ना जायाखै आं बेखौ बुंनो थाङा माखासे बाथ्राखौ आं गाबोन फुङाव बुंबावगोन दिनैहाय आं ससेल' बुंगोन आं बारा जानाय नङा इसेल' बिनि अनगायै टपिकखौ आङो चेन्ज खालामगोन बा खोथाखौ चेन्ज खालामगोन जों ड्राग्सनि एगेन्स्टआव गसंनाया बा ओंखारनाया दानिल' नङा जेब्ला इउनाइटेड फराम अफ एक्सएनडिबिनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदों जों ड्राग्सनि एगेन्स्टआव गसंगोन आरो खोथा बुंगोन बा जों गसंलांसिबाय थासिगोन लोगोसे बुंदोंमोन चाइल्ड मेरिज ना उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनि एगेन्स्टआवबो गसंगोन होनलांदोंमोन नाथाय चाइल्ड मेरिजखौ दिनै गभर्नमेन्टनिफ्रायबो बन्द खालामदों ड्राग्सआथ' ड्राग्स सरकारनिफ्रायनो एन्टिखा बिथ' देशद्रहिसो होनना बुंबावनांगोन बेखौ जोङो ड्राग्सखौ आरोखि ओमफ्राय बुंदों एन्टि ससियेलावहाय गोबां बुस्थु गोग्लैयो आं कयेकथा मोखां फेसबुकफोरावहाय मोनदों सोरबा सोरबाबो दामदों खिन्थु गाबोन आं बावले सिदा सिदि बाथ्राखौ आं बुंगोन आरोखि बावहाय बै सुबुङा जाय बुंग्रा जाय लिरनानै होग्रा जाय फरायनानै होग्रा आरो जायफ्राबो बेखौ दिनैहाय बुंग्रा बेखौ आं गाबोनो सिदा सिदि बाथ्राखौ आं बुंनाय जागोन दिनै थल मुलै ओरैनो एसे गुसुङै बुंनाय जागोन आरोखि दा मेन कुइसना जाहैबाय मा कमेन्टआव लिरदै दिनैनिखौ कमेन्टआव एकदम 100% लिरनानै हर माने मोजां जादों गाज्रि जादों बेखौ उननि बाथ्रा जोंनि जि खामानियाव थांदों बे खामानिया मोजां जादोंबा जादों जायाखैबा जायाखै येस अर न' बे बाथ्राखौ बुंनानै हो एन्टि ससियेलावहाय गोबां बुस्थु गोग्लैयो नाथाय बै बुस्थुखौ दिनैहाय मा इन्डिया गभर्नमेन्टआ जौबो एन्टि ससियेल गोग्लैयो जौफ्राबो जौ लोंनो मोना थांखु सिगारेट बिरि सिगारेट टटेलि बेन खालामनांगोन इन्डियाया अब्लासो जौब्लाबो ड्राइ खालामनांगोन अब्लासो थिग जाहैगोन इन्डिया गभर्नमेन्टआ जौनिफ्राय टेक्सआ बेसेबां मोनो बै सुबुङा मोनथिगौ सिगारेटनिफ्राय बिरिनिफ्राय थांखुनिफ्राय बेसेबां टेक्स मोनो ना बे टेक्सफोरजोंसो इन्डियायाबो सोलियो जाय हक आं बेफोर बाथ्राखौ बुंनो थांला दिनै जों ड्राग्सनि एगेन्स्टआव एक्सएनडिबि हिसाबै गसंदों एजे सोरबा अफ्रि हारसिं ओंखारदों बेल' नङा अफ्रि हारसिंल' ओंखारदों बे नङा गोबां मानसियानो ओंखारदों अफ्रिया ओंखारनाय लगे लगेनो एक्सएनडिबि ओंखारदों बा माबा मोनसे ओंखारदों बे खोथाया ओंखारनाय जायो आरोखि थ' बाथ्राया जाहैबाय सोरबाया बुंदों बिराद मोजाङै लिरदों नाथाय बेखौ आं दिनै बुङोब्ला बेखौ लाजि फोनांनायसो जागोन आं गाबोनबा बेखौ सिदा सिदि बाथ्राखौ बुंगोन बिथाङा बै समाव मामोन मानि थाखाय गलाम जादोंमोन मानि थाखाय भिखारि जादोंमोन मानि थाखाय दिनै बे इन'भा गंसे लानो गोनां जादों मानो थाखाय दिनै बियो एफाराब खोथा बुंनो गोनां जादों गाज्रि मोननानै लाब गैया मानि थाखाय टिकेट बिदोंमोन बिलाय आं बे खोथाखौबो आं गाबोन बुंगोन आं बेखौ लाजिनानै लाब गैया बिथाङा आंनि सायाव माबा मोनसे एफआइआर होयो ना मा होयो आंहा नांजाया फाजाया दरखार गैया आं नांजायाबो बेफोरखौ होयो हैथोन खिन्थु आं कयेकथा बिनि खोथा बुंनायावहाय लाजि फोनांदों मानो ओंखारनो हायाखै खोथाया बेसो नोंथाङा दिनैहाय फेसबुक पेजनो मायावबा लिरनानै गिदिर गिदिर माबा लादों नोंथाङा ना मा होननानै बुङो बिदिखौ जायगा लादों खिन्थु दिनैहाय नों मा खालामदों मा खालामदों दिनै बेसो बाथ्राया मानो होननानै बुङोब्ला एफा गिदिर जायगा लानानै नोंथाङा बिराद गियानि गुनि ना प्रिथिबियाव नोंफोरबायदि साबसिन हामसिन गैयिफोरबायदि मोनदों आं दिनै मैयानि नोंनि जाखिनि पेजआव लिरनाय प्रिथिबियाव बुहुमावनो नों जे बिराद क्लिन
आं मैयानि दिनावसो मोनथिदों आरो बे क्लिनारनि मानसिनि बेकग्राउन्डखौबो जों मोनथिनो बा बुजिनो बाखि गैया बेफोरखौ जों मोनथिनो बाखि गैया नोंनि खुगानिफ्रायनो गयो माखासे लेथ्रा लेथ्रा बाथ्राफ्रा नोंनि खुगानिफ्रायनो गयो आरो नों माबायदि आंखौबो नोंथाङा नाय आंखौबो बे एरियायावहाय सोंनानै नाय अफ्रिया माबायदि आरो सोरबाया नाय अफ्रिनि बेकग्राउन्डआ माबायदि बेखौबो सों गामियावहाय ओनसोलावहाय अफ्रिनि बेकग्राउन्डखौ सों बियो साबेसे मानसिजों लेनदेन दं आरो साबेसे मानसिजों माबायदि बियो जौ फेनानै बेसेबां गोग्लैनानै थायो आरो मा मावो बियो अफ्रिनि बेकग्राउन्डखौ दांनाय आं दिनै इनडाइरेक्टलि माखासे बाथ्राखौ बुंदों बै सुबुंखौ आं नाम थांखिनो सानाखै गाबोन नाम थांखिगोन दिनै बे सुबुङा मोनसे लेखानि थाखाय नाम्बार मोननो थाखाय बियो मा सैमाफोरबायदि भिखारिफोर जाहैदोंमोन गलाम जादों बियो गलाम जादों बियो बै सुबुङा गलाम जादों बियो बिनि उनाव मा मोनखो गावखौ फानदों बियो गावखौ फाननानै मा मोनखो बियो गंसेल' इन'भा बोराय सेकेन्ड हेन्ड गंसे इन'भा गारि सालायदों माजों बायदों गावनि फैसाजों बायदों ना माजों बायदों बेखौ आं मोनथि रोङा बिथांनि पइन्ट माखासे बाथ्रायाव आं बुंनो गोनां बाध्यता जादों बेखिनि बाथ्राखौ दिनै बियो गलाम भिखारिसो ओरैनो जों बे मानसिखौ जोंनि बिटिआरनि सुबुंफ्रा गासैबो मोनथिजोबगौ बिथाङा एक्स-एन-डि-बिफोरखौ साबायखरबो बावदों आंबो फिन बिथांनिसिम बेफोरबायदि लिरनायनि थाखाय थेंक्स रोजा रोजा थेंक्स बावहरदों एक्स-एन-डि-बि हिसाबै अफ्रिया बिथांनो रोजा रोजा साबायखर फिन आरो एगेन हरफिनदों आरो नोंथाङा जुदि फेस टु फेस नोंजों आं सानसे लोगो हमहैगोन मोनसेल' बाथ्राया बेनोल' आं एज ए अफ्रि हिसाबै एक्स-एन-डि-बि हिसाबै आं ड्राग्सनि एगेन्स्टआव माखासे आं बुंगासिनोबो दङ गुलि सिलाय गुलिया सासे मानसिखौल' बुथारनो हायो किन्तु ड्राग्सआ हाजारजन मानसिखौ बुथारनो हायो 100 जन मानसिखौ बुथारनो हायो बेखौ खोथाखौ हले गोसोआव लाखि जौआ जुदि इन्डियायाव ड्राइ खालामोब्ला ड्राइ जुदि जायोब्ला जोंनि बिटिसिआव मा आसाम बिटिसिआबो ड्राइ जागोन बेखिनि बाथ्राखौल' आं बुंबाय थ' लोगोफोर दिनै आं सुंद'यै बेखिनि भिडिअखौल' लाबोनाय जाबाय गाबोनो कमप्लिटनो हयथ'बा मानसिफोरनि नामखौबा मख'नोबो गोनां जानो हागौ बेखौनोल' आं कमेन्टआव लिरनानै हर ड्राग्सनि एगेन्स्टआव एक्स-एन-डि-बि हिसाबै ओंखारनाय जिसया समफ्रामारि समाज सिबियारि हिसाबै ओंखारनाय बा गुबुन गुबुन दल संगठना दिनै हेफाजाब होदों जोंजों बावहाय जुदि गोरोन्थि बा ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनाया भुल जादों ना जायाखै जादोंबा जादों जायाखैबा जायाखै ड्राग्सखौ हमनो नांगौबा नाङा हमनांगौबा हमनांगौ आरो हमनाङाबा हमनाङा बेखिनि खोथाखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर खारन जों दिनै ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनाय लगे लगे जोंखौ गोबां मानसियानो अफ्रियाबो बिदि गोबां बाथ्रा ओंखारदों अन्तत एक्स इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-बिफोरजोंबो आं सेभ जादों ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनाय लगे लगेनो बास बेखिनि खोथायानो थ' भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै आं बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि